Finally guys, दिनै मानसिया राखांबाय ओमफ्राय खावलायखौल' एसे बोरैबा होफिन मोनदों मानसिया एसे जानाया बारा थिग जायाखिसैना दा आपेल जागासिनो दङ नायदो एसे होनलाय राखांबाय दा राखाङाखै आंना राखाङाखै बुंदोब्रा राखांबाय दा थानांला दा थानांला Ui, mai ibu kau buku ya, kenapa? Mani tangan donglah, mana na mana ya obi badi jak semua ni jenis kimuli anu sini kita dengan biaya komo mainnya kamani ya tu baik. Dah anu sini detail kita nak dengkilim jadi mabri saja nama, sekarang maza ya. Ang nanti mana komen kau nanya ni ang jenis mana baik, nanti mana support dong, ada aku dah help kalam baik. Habisnya ham tengah nani gawang mansper aku benar hodang, ada zone dis pujar hagau nani gawang mansper mu hodang, angga muzang benar. Dah baca ya memang gufur, biar mari lembut aja na, angga bikon nusni six tanah erbai, nasir macam ada. Sama ni sunbray sigang, biar sigang awal udah sadar nani kita dengan, udah sadar nani. Ambai udah sana kai, angga pasal istilah sana kai angga thal layak sih na, ambai angga sana mah sopari bilai. Ibe bijuwa supaya bijuwa bijing spiral thap kai nalai bai lekana biju ang biko honnai dengmोन आरो bai ang लोंनो हाया bai गाव ओमफ्राय लोंनो हाया होननानै दे थाबाय बा जेबो सानाय नङा बे बारा सानाय नङा बे होननानै ओमफ्राय उनावहाय मा जाबाय मोनायाव दाना सानायाथ' बारा जाबाय ओमफ्राय दाना मोनायावथ' नों बा मुलि मोनस्लाबामोन दाना बेबायदि अबस्था जाबाय ओमफ्राय अखानायै आं फुङाव थांनानै आङो उदै सागानायनि मुलि लाना फैबाय फार्मासियाव खिथाहैबाय बिदि जादोंनो होननानै स' उदै सागानायनि मुलि जानाय लोगो लोगो सागालायबाय ओइदिनखालि सागाबाय ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट डेआव दाना मा जालायखो मानसिया सिखारला बिसनानिफ्राय मारै जाखो होनबाय आं नङाबा गोजांसु मोनदों गोजांबो नायदों मोदोमा गुदुं जादों माबानो ओंखारदों गोबानोबो ओंखारदों होनबाय ओमफ्राय दाना मानसिया मा जाखो सानबाय नालाय आंबो नै दाना उनाव सिखारना मानसिया गोबाहैबाय ओमफ्राय गोबाहैबाय नालाय मारै जाखो नंबाय आरोखि ओमफ्राय थाम्फैयाथ' बिराद थाम्फै खानांबाय सानलांबाय मेलेरियासो जाबाय नामा होननानै माने थानो हाखाया थाम्फैया ओरैबायदि थाम्फै माने बिराद थाम्फै आरो गेसाव गोफोन बारा नालाय टाउन नालाय बिदिनो जायो ओमफ्राय दा गुड नाइट लाबोनो दानो दङ उन्दुग्रायावथ' नों गुड नाइट होबाय नाथाय ओंखाम संग्रायावथ' गुड नाइट सोआखैना ओंखाम संग्रायावबो गुड नाइट सोनांसिगोन होमबासो थानो हासिगोन ओरैबायदि थानो हाया बाहेरायाव ओंखारनो हाया थोरसि लथा नों सुफैगोन बेदर माबा सुफैगोन ओरैबायदि थाम्फै दसेनो अरगोन गिखाया नों हाजार आथिं सोमाव माबा थैनो गिया थाम्फैया बिराद अरो ओमफ्राय सानबाय आङो मेलेरिया थाम्फैसो अरफ्लांबाय नामाब्रा साननानै ओमफ्राय अखानायै फुङावनो थांबाय आङो थांनानै फार्मासि खुलिदोंमोन मोनसे खुलिथ'वाखैमोन नालाय बारा फार्मासि खुलिनायखाय आं फार्मासियाव खिथाहैबाय बिदि जादों ओमफ्राय बियो एन्टिबायटिक हरबाय आरो मोनसेया आंथ' मोनथिला आंथ' खिथादों मानसिया खर'बो सायोनो खर' गिलिर मोनो ओमफ्राय मोनायावथ' बिराद गोजांदों माने सियानो थोलायाखै होनना खिथाबाय आं ओमफ्राय आरो दसेनो मानसिया गुसुबो जाफिनो होननानै ओमफ्राय गाव नैबेखौल' थिग जागोन होनना बुंदों आरो बेखौ जायाबा नोङो हस्पिटालाव लांदो होनबाय ओमफ्राय हस्पिटालाव दाना बियो मा एडभाइस हरबाय तिनसुकियाव दा लांदों आरो बियो मा डिब्रुगड़आव लां होननानै बुंदों मानोना तिनसुकिया डाक्टारफोर मोजां गैया जाहैबाय बारा माने डिब्रुगड़आव मा जाहैबाय मा मोजां डाक्टारफ्रा मोजां नायो आरो मुलिफ्राबो बिराद मोजां मोनो जाहैबाय आरोना ओंखायनो डिब्रुगड़आव लां होनबाय आरोखि ओमफ्राय अके आङो रेडि जाबाय जुदि दिनै हामाबानो नेक्स्ट डेआव आङो डिब्रुगड़आव लांनाय जासिगोन आं बेखौ नोंथांमोननोबो खिथादों ओमफ्राय दा आंहा टेनसन दं आरोना मानो डिब्रुगड़आव लांनांगौबा अनेक खोथा थायो आरोना बाहाय लांनाय मानाय थानाय आरो लोगोफोर लांफाबावनांगोन बे आरोना ओमफ्राय एक्सपेन्डिचारा बारा जागोन बेखौ साननानै आंहा एसे टेनसनाव दंमोन आरो आं ओमफ्राय दा मानसिया फ्राय दा मोजाङावनो फैबाय नै नोंसोर नायनो हागोन मानसिया जिरायना दङ ओमफ्राय दा मानसिया आपेलबो जाखांबाय थाइसे दा मथा मथि हामसिगोन बायदि मोनदों आरो मानसिया राखांबाय ओंखामखौबो दा फुङाव बुरजा जादों बुरजा जानानै मुलिबो जाबाय मानसिया मथा मथि हामसिगोन बायदि मोनबाय आरोखि आङो स' जिखियानो जाया मानो गाव होनदों आरोना गावनि होननायखौ आं नोंसोरनो एसे खिथानोसै दैज्लां बोथोराव माइ गायबाय नालाय सान्दुं अखा बिराद मालाबा अखा सिजानाय मालाबा सान्दुं दुंग्लाब जानाय
ओमफ्राय दा बाहाय फैनानै ओरैनो थाफैनाय जाबाय जेनेबा हेभि खामानि गैला संनाय जानाय थानाय बिदिल'सो जाबाय ओंखायनो बेनो सिखारदोंदां होनदों आरो सिगाङावहा जानोबो हागौ मानोना बिदिबो सिखारो नालाय दैज्लाङाव बिराद गायनाया ओरैनो थानाय जायोबा एसेबाबो लेथ्रा मोनखायो ओमफ्राय बिदिजोंनो सिखारबाय गोबावनिफ्राय बखिया थाबायना आरो लोगोसे बाहाय नोङो फैनाय लोगो लोगो दैफ्राबो सोलायफैबाय जायगाफ्राबो सोलायफैबाय हरैहाय नोङो सान्दुं अखा नांजाबाय खिन्थु नों बाहाय रुम सिङावनो थाबाय थानाय जाबाय रुम सिंनिफ्राय जेरावबो ओंखारनाय जाला बिदिनि थाखायनो जानो हागौ एसे देहाफ्राबो लोरबां थोरबां जानानै ओमफ्राय नाख्रुबबाय आरो माने बेखौहाय जोंना अफिसियेल जेनाखि स्टाफफोर दङ मेडाममोन दङ ओमफ्राय बायद'मोन दङ आरोना बिसोर ओमफ्राय सारमोन माने बिराद अनदों आरोखि बेखौ अनदों ओमफ्राय आंखौ होनलायदों आरो बिराद मोजां हिन्जावखौनो मोनदों नोङो होननानै आंखौ मेडाममोना बिदि होनलायथारदों आरो माने इयारखि खालामदों आरो ओमफ्राय गावसोर होनदों फिसाखौ बहा गारबोखो होननानै फिसाखौ बाव लाबोबानो जायो ओमफ्राय इंलिस मिडियामाव सोफैबानो जायो मानो बाहाय दोनबोनांगौ बावनो मोजां मोजां स्कुलफोर दङ होननानै बायद'आ होनदों आरो एकाउन्टेन्ट बायद'आ ओमफ्राय आं सानदों आंथ' बर' मिडियामाव सोखाबाय दाथ' आं इंलिस मिडियाम लाबोनो हाला आरो आंहा बर' मिडियामनि सायाव माबा दङ बिसास दङ अनखानाय दङ ओंखायनो नांगौबा एसे एनै खस्थ'खौ लाथ'थोंसै साननानै आङो सानदों आरोना उइदिन 5 इयार्सनि उनावहाय आङो बेनिफ्राय थांखागोनबा आं ट्रेन्सफार लांखागोनबा माने खुनुरुखुम 5 बोसोरसिमखौहाय एसे एनै खस्थ'जों थाथ'नांसिगोन 5 बोसोरसिमावलाय मा दिना थांदों फैदों फात्ताखौनो मोनखाया ओंखायनो बेखिनि समाव खस्थ' लाथोंसै आरो उन्दैखौ हस्टेलाव दोनथ'नोसै होननानै आङो दा थिरांथा लानाय जाबाय ओंखायनो आङो दा माने मालाबा बिराद मेंनानै ओंखामा संनो बायो ओंखायनो ओंखाम संनो बानायखाय जाबजों गाव फैदो होननायखाय लाबोबाय ओमफ्राय दा आइमोनाबोथ' बांद्राय बैसो जाखायाखै नालाय सोलिनो हाखायो बाराय बुरिद्राय नंखाया स' बिसोर दिनै आइजो आफाजों न'आव थाबोबाय दा बे हिसाबै दङ आरोना इसोरनि अननायावहाय मोजाङै दङ आं बुंगोन स्पेसियेलि आं इसोरखौ माने साबायखर जासिगोन मानोना आनान गसाइनि अननायावनो दिनैसिमबो देहा सोलेर खुनु बिदि गिदिर मोनसे बेराम जायालासिया जोंनि न'खराव आरो रावहाबो बिदि जायालासिया दङ ओंखायनो खुनु जेबो खैदां खैफोदबो जाफेरखायाखैबो ओंखायनो आं इसोरनि सायाव बिसास दङ ओंखायनो आं मिजिं थिदोंखि लोमजानायाबो हामबाय आरो हामसिगोन आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबाय लोगोफोर आरो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आरो इसोरनाव बोर बिनायनि थाखाय थाबै हामथों होननानै मेडामा थाब हामथों होननानै गोबां मानसिया कमेन्ट हरनायनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय आंखौ मदद होनायनि थाखाय थेंक इउ